একজন করে আমাদের সব সদস্যরা এবং সাংবাদিক বন্ধুরাও আপনারা যদি ফুল দিন माकक जों साइमानो थांनाय 14 एप्रिल 2021 सालमारिनि सिनि त्रिपुरा हास्टिबो कक बरक हुकुमु मुकुमु कक बरक कक थुम सामुं तांनाय रक जों खरकसा के जरा आंनिया सानिनो गमाय थांमोन ओ हायुंनि जत तंथब जाथरनो याकारै थांमाबाय जों बेलायखनो खा खामलायजाक खारियावलायजाक नरक साइमानो ताकुब अक्रा बिमल देव बर्मा बरम गनां बनि रिसाबमुं ब थंनुक थुङै कलां थांमारक ब लुकुरकनि बागै ककथाय सै कलां थांमारक चिनि थानाय ताबुबो गोबां मा कालाङै थांगा आबो थिनांगो चिनि बागै लाइबो मांनाय ब जरांनिया सानिनो साखामियाङै जोंनो कालाङै थांगा बनि नुखुंनि बररकनो तै जों बनो मतायनि थानि बनि फलानो खाकसां रिनानि तै बनि नुखुंनि बररनो जों तै खाकसां माया फारमानि लगे लगे तै खरकसा चिनि ताखो गमल दे बर्मा ब बहायनो खरकसा सैगरुं खरकसा कक बरक नि स्कलार कक बरक ककनो सैनाय तै कक बरक ककनो ति सामुंतां तंनाय तै त्रिपुरा सारकनि हुकुमनति सामुंतां तंनाय ब बहायनो जरांनिया सानिनो लांमा आरि थांगा लांमा सासय थांमाबाय बनबो जों बेलायखनो खा खामजा तै बिनि नुखुनि बररनो जों जतनो खामा तै खाकसांमा माया फारलायका अल त्रिपुरा कक बरक मिडिया फोरामनि फासिंतै तै पाइथागो चिनि तै खरकसा जोंबाय सामुं तांनाय बेलायखनो खा खाहामनि सिनिजागनाय चेरायनि बिसिङो ब बांला मिडियाव सामुं तांफानो ब जों कक बर'गा सामुं तांनाय गोबां मानसिनि त्रिपुरा सारबायफोरनि हालक गाहाम स्पेसियलि आं बायथ' बेलायनो हालक गाहाम जोंनि तन्मय चक्रवर्ती बबाहायनो मियाव कभिड पजिटिभ मानजागमोन यागो बेलायखौनो साखामियाङै मिया सारिकनि सानजानि दाम जाथाय सति थामथि तांखौ बनि लांमा आरे थांमाबाय ओ खरक खालामनो मोनसे दिनै खमलुयै बनो सति नै जों सिरिं तंलाय बरनो बरमया फारलायका बरनो जों खाकसांमा माननानि कक सालायका ताकुते बुकसं अबहायकेनो चिनि अल त्रिपुरा कक बरक मिडिया फ्रम कक बरक मिडिया व सामुं तां तंनाय प्रिन्ट मिडिया मैगजीन बिजाब बा हुकुमाव सामुं तांनाय तै ससियेल मिडिया अंथुन टिभि चैनल अंथुन रेडियो अंथुन दूरदर्शन अंथुन जतनि बाय दै अमथा खाजाक अमथा अबहायकेनो फायनाय साल जत चिनि कक बरक मिडिया व सामुं तां तंनाय रकनि बागै अबहायकेनो बरकनि हामियाफोरो बरकनि चायाफोरो बरकनि सुख दुख मानफोरो बरकनि खासाफोरो जों लगे बाचानाय साम तंनाय बरकनि हामग्रेनि फारसे जों नायनाय हाइकिन ओ कक बरक मिडिया फोराम साजाजागमानि दिनै कक बरक मिडिया फोराम থেকে अबहायके बरक सामुं थाय तंमान बागै आं मुमत थाना बहायनि बेलायखनो हामबाया फारताय दै थांजानाय रकनि नुखुनि लुकुमा खाकसां माताय बरक खाखामाया फार ini जों अल त्रिपुरा कक बरक मिडिया फोरामनि एंगिनाय खा खामानि हेकाबा मुजु खामानि पान्दा मा संसारखा तामिहिमबा अबहाय गाहाम हानिया जराव तंनानि न चिनि मथानि नासिकमुं ताय अबनि स्लाइते ब कतर ब जों नासिकमुं दङ पिया जों अमाहाय एकटा खा खामानि ओ एप्रिल दानो जों बरनो माने सुबानानि हेकाबा बरनि दुख दशा तामो दं आबो नायनि सुरु जरा मानलिया आबो हाय एकटा बर कतर ओ हानि ग्राइ थांमानि चिनि भबिष्यतनि गाहाम बुंनानि बागै बेलायखनो जायां थांगा अबहायनि बागैनो अल त्रिपुरा कक बरक मिडिया फोराम होगांके नायो जों आसले अबहाय सामुं देराया सानि बरनो सुबानानि नसि कतरनि वानसुमानि पिया आबहाय पानो हायनि सुदु जायो थांमानि जों आबो मकल बसकां नुब्लायखा आबुनो जों मिडिया फोराम सिनाङो टेक्सास गां बाहायके बरनि देराया सानि हेकाबा माया तांमाया माहाय आबहाय जरा रक इंया सानि न बरनो सुबाय गाहाम खायमानो आबो